खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं CPIMनि दैदेनगिरिया जिनाहारि खालामनायनि दायाव हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला वेस्ट बेंगलनि सानजा बर्धमाननि सासे CPIMनि दैदेनगिरिया गावनि नखरनि मावग्राखौ हाबा खालामगोन होनना खोथा होनानै 9 दानसो समसिम आथोन गेलेबोबाय थादों। नाथाय दा बे CPIMनि दैदेनगिरिया उनाव हाबा लानो राजि जायैलाय बे खामानि मावग्रा आइजोआ थानायाव FIR होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे खामानि मावग्रा आइजोआ फोरमायनाय बादिब्ला दा बिनि गोरबोआव 4 दाननि गथ' दं होनना मिथिनो मोननाय जादों। उनाव पुलिसफ्रा नायबिजिरनानै बे मुगैथाव आखुनि CPIMनि दैदेनगिरिखौ हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं एबसुनि सानै मावथिफोरखौ देगारजों सुदों। बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला दाखालि हराव एबसुनि मावथिफ्रा जुवा बन्द खालामनो थांनायखौ सानै दुथां सुबुङा ड्राग्स जाना देगारजों सुना हरदों होनना मिथिनो मोन्दों। बिनिनो मैया ड्राग्स बेरेखानि हेंथायै उदालगुरि जिल्ला एबसुआ हानजा सुरनाय हाबाफारि लादों। गोफार देगारजों सुजानाय मिथिंगा दैमारिनि बिमाया दायो बे दायनिगिरिखौ हमना गोख्रों साजा होनांगौ होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों दाबि दैखांदों। थामथि रादाबाव दं प्रप'ज खालामनायखौ एक्सेप्ट खालामैनि गुलि गावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 8 फेब्रुआरि खालि इन्दुराव सासे लाइमोन सेंग्राया सासे लाइमोन सिख्लाखौ गावखौ हाबा खालामनो थाखाय प्रप'ज खालामदोंमोन। नाथाय बे सिख्लाया प्रप'ज खालामनायखौ गनायाखैमोन। बिनिखायनो सिख्लाखौ बे सासे सेंग्राया गावथारनो थाखाय सिगिदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे समावनो सासे 20 बोसोरनि सेंग्राया सिख्लाखौ हेफाजाब होनो फैदोंमोन। नाथाय बे प्रप'ज खालामग्रा सेंग्राया रागा जोंनानै बे हेफाजाब खालामनो फैनाय सेंग्राखौ जायगायावनो गावथारदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दुथां सेंग्रानि गुलि गावनायाव अबथिरा जिउ गारनांनाय सेंग्रानि मुंखौ संस्कर वर्मा होनना मिथिनो मोननाय जादों। जायगानि सुबुंफ्रा गुलि गावनानै बुथारग्रा दुथां सेंग्राखौ थाबैनो हमनानै फासि होनो पुलिस बिफानखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गोदान पेन्सन खान्थि NPS खौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPS खौ लाखिफिननांगौनि थाखाय दुलाराय आसाम नाङैनो मैया खामानि मावै सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेबादिनो सिमला आन्सलिक NPS कमिटियाबो गोदान पेन्सन खान्थि NPS खौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPS खौ फसंथानफिननांगौनि दाबि दैखांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्ला बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खख्लाबारि गोजौ फरायसालिनि लांगोनायाव खख्लाबारि गोजौ फरायसालि आरो खख्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गोदान पेन्सन खान्थि NPS खौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPS खौ लाखिफिननांगौनि दाबियाव जथायै खुद्रिसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। दुलाराय आसाम नाङैनो गोजाम पेन्सन खान्थिखौ बोखांफिननांगौनि दाबिजों मैया खुद्रिसारदों आरो बेबादिनो दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन फरायसालि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'फोरावबो गोदान पेन्सन खान्थिखौ बोखांफिननांगौनि दाबिजों खुद्रिसारदों। बेबादिनो खख्लाबारि गोजौ फरायसालि आरो क'क्राझार हिनजावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा जथायै मैया खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला 2004 मायथाइनि उनाव साख्रि मोननाय साख्रि आवलाफोरा NPS खौ OPS खालामफिननांगौनि दाबिजों खनले खनले खुद्रिसारदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दुलाराय भारतनि सुबुंफोरनि थाखाय रंजाथाव खौरां। मानोना भारत हादरनि माखासे बुहुम बिगियानगिरिफोरा जोबोर गेदेर धोननि बाख्रि संनानै मोन्दों। बे धोननि बाख्रियानो जादों लिथियाम धातुनि दामोल। जम्मु काश्मीराव बुहुम बिगियानगिरिफोरा संदाननानै मैया 5.9 मिलियन टन लिथियाम धातु बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे लिथियाम धातुखौ गारिनि बेटारि आरो मबाइल बेटारि बानायनायाव बाहायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन।
भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।